राजकोट डायमंड इंग्लिश फरायसालियाव दिनै H.S आनजनि मोजां फिथाइ मोननानै गोजोननाय फोरमायदों राजकोट डायमंड फरायसालिनि गाहाय गोरायुंआ। राजकोट डायमंड फरायसालियाव दिनै रंजानायनि सान, मानो होनोब्ला दिनै H.S आनजादाव मोजां फिथाइ मोननो हादों। गासै सा 83 फरायसा फरायसुलिफोरा आनजाद होदोंमोन आरो डिस्टिंशनाव गासै सा 5 आर्ट्सआव मोननो हायो आरो स्टार सा 6 आर्ट्स आरो साइन्सआव उथ्रिसार जानो हायो। बेनिनो फार्स्टआव सा 59 आर्ट्स आरो साइन्स उथ्रिसार जानो हायो आरो सेकेन्ड डिभिजनाव सा 22 आर्ट्सआव उथ्रिसार जायो आरो थार्ड डिभिजनाव सा 2 आर्ट्सआव उथ्रिसारनो हायो। गासैबो फरायसा फरायसुलिया मोजां उथ्रिसार जानो हानायनि थाखाय गोजोननाय बावदों गाहाय गोरायुंआ। दिनै हायर सेकेन्डारि फाइनाल रिजाल्टखौ मोननानै जोङो गोजोननाय मोनदों। जोंनि डायमंड इंलिश स्कुल राजगड़ गहपुराव जोंहा 100% रिजाल्ट जादों। टोटेल जोंहा स्टुडेन्ट हिसाबै 83 स्टुडेन्टआ एपियार जादोंमोन। 83 स्टुडेन्टआव जोंहा 83बो पास जादों आर्ट्स आरो साइन्सआव। बिनिफ्रायनो जोंहा 7 स्टुडेन्टफ्रा डिस्टिंशन मोनदों आरो 6 जन स्टुडेन्टफ्रा स्टार मोनदों। फार्स्ट डिभिजनाव नायोब्ला जोंहा 59 स्टुडेन्टसफोरा फार्स्ट डिभिजन मोनदों, सेकेन्ड डिभिजनाव 22 जन आरो बिनिनो सानैया थार्ड डिभिजनाव पास जादों। आरो जों स्ट्रिम हिसाबै नायोब्ला जोंहा साइन्सआव टोटेल जोंहा 19 स्टुडेन्टस दंमोन, 19बो जोंहा फार्स्ट डिभिजनाव पास जादों आरो बिनिनो सानैया स्टार मार्क मोनदों आरो बे सानै स्टार मार्क मोननायनि सासेया डायमंड बसुमतारी, बिथाङा दाखालि जाना थांनाय JEE एग्जामखौबो बियो क्रेक खालामना दोनदों। आरो जों आर्ट्स हिसाबै नायोब्ला जोंहा टोटेल स्टुडेन्ट एपियार जादोंमोन 64आव जोंहा 64बो पास जादों। बिनिनो 7 डिस्टिंशन मोनदों आरो 4 स्टार मोनदों। फार्स्ट डिभिजनाव जोंहा आर्ट्सनिफ्राय 40 जन पास जादों आरो सेकेन्ड डिभिजनाव जोंहा 22 जन आरो जोंहा थार्ड डिभिजनाव 2 पास जादों। जोंहा बे 6था बेट्स थांबाय आरो 6था बेट्सआवबो जोंहा फेल जायाखै दासिमहालागै, मोजां रिजाल्ट जाबोदों 100%। अब्लाबो जों बुंनांगोन देग्लायनि रिजाल्टआ साबसिन जादों गोदोनिख्रुइ। मानो होनब्ला जोंहा एबार नाम्बाराबो बांसिनमोन आरो फार्स्ट डिभिजनाबो बांसिन जादों, 60 फार्स्ट डिभिजन फैदों जोंहा। आरो बिनि थाखाय आङो जोंनि फोरोंगिरिफोरखौ आं हामबाय होनदों, जोंनि फरायसाफोरखौ हामबाय होनदों, खस्थ' खालामबाय। बे जोंनि गहपुर सा ओनसोलाव बर' एरियायाव जों हायार सेकेन्डारियाव खोब बेबायदि मोजां रिजाल्टखौ सिगाङाव जों नुनो मोनामोन। नाथाय बे डायमंड फैनायनि गेजेरजों डायमंडआव जोंहा जथेस्थ' जोंनि बे एरियायाव फार्स्ट डिभिजन स्टार डिस्टिंशन पास जानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो आं हामबाय होनदों जोंहा गार्जेनफोरखौबो, जायफोरा फोथायनानै जोंखौ फोथायनानै गाव गावनि गथ'फोरखौ जोंनियाव लाबोबाय, बे स्कुलाव होबाय। आरो बेबायदिनो जोंबो मोजां मोनदों बिथांमोन फोथायनाय बायदिनो फ्राय गथ'फोरा मोजां रिजाल्ट खालामफैदों। साइन्सआ फार्स्ट बेट्समोन आरो बे फार्स्ट बेट्स हिसाबै जोंनि गार्जेनफोरा जोंखौ फोथायनानै लाबोबाय आरो बेनि थाखाय बिथांमोनखौ आं हाजासे हामबाय होनदों। साइन्सआव फ्राय जोंहा फार्स्ट डिभिजनाव पास जानाय साफ्रोमबो 70% फ्राय मोनदों गथ'फ्रा, बे जोंहा गोजोननाय दं। आरो देग्लायबो जोङो एडमिसनखौ लागासिनो दं। जुदि सोरबा एडमिसनफोर लायाखैबा, लानो गोसो दंब्ला जोंनि स्कुलाव जोंहा एडमिसन सोलिगासिनो दं, लाफैनो हागोन। आर्ट्सआवबो लानो हागोन, साइन्सआवबो लानो हागोन। आरो आं बे समाव बे गोजोननायनि रिजाल्टखौ होननानै बिसोरजों दोनथ'यो।